गिबि गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरदों गोदान बोसोर बैसागो रंजालि बैसागु बोथोरनि दिनै सोनाब गहपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 32थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला फ्राय बिथांमोननि बियाबनि सिङाव 18 गामिफोर दङ आरो बे गामि आफादनि बिबानगिरि बिथांमोनजों आरो रायजो राजा बाथौ सिबियारि बिथांमोना फैदों आरो बेयो जाबाय दिनैनि गेजेराव धोरोमजों लोब्बा लाखिनानै दिनै रंजालि बैसागु फोरबोखौ दिनै बिथांमोना गाजा गोमजायै खुंफुंनो लादों आरो बेजों दिनै जों धोरोमनि थाखाय बाथौ धोरोमनि थाखाय मोजां मोनसे मेसेज होनो हादों मानो होनबा जोंनि राव थुनलाइ हारिमु आसार खान्थि गासैखौबो जयैनो बिथांमोना सावरायनायनि गेजेरजों बे ओनसोलजों लोगोसे सारै बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव गोजोन आरो खौसेथि जों अनलायना थानांगौ बोराइ बाथौनि सेराव गोदान बोसोरनि बाथौ थानसालियाव आरज गाबनायजों लोगोसे जों बुहुमनि बर'फोर आरो जोंनि गामि ओनसोल जिखिनि जाखांफुनाय लाइमोनफोरनि गेजेराव जाहाथे जोंनि धोरोमनि बाथ्राफोरा गोसारथों बेफोरनि गासै बाथ्राफोरखौ लाना बिथांमोना सावरायदों आरो दिनैनि बे मोनसे मोजां हाबाफारि लाबावनो हादों बिथांमोना बे मेट्रिक आनजादाव जा पास जानाय सेथि मासि आवग्रिना लानानै पास खालामनाय बिथांमोनखौ दा बिथांमोना बरायदों आरो आबादारि बिथांमोनखौ बरायदों बे ओनसोलाव गोबां आबादारिफोर दङ बिथांमोनखौ थुलुंगा होदों बियाब आफादा बे जाबाय जोंनि धोरोमारिनि मोनसे मोजां आदर्श आरो बे आदर्शखौनो बिथांमोननि दिनै बियाबनि बिबानगिरि बिथांमोननि नाजानायाव दिनै बे हाबाफारिया आबुं महर मोनदों। सोनाब गुफुरनि माखासे थानसालिफोरा डेभेलपमेन्ट खालामनांगौबा माबायदि सोनाब गहपुर हिसाबै गोबां गामि आफादफोराव दिनै गामि थानसालिफोरखौ जौगाहोनांगौनि गोबां बाथ्रा दङ नाथाय दिनै गामि आफादजों लोगोसे जिखिनि थानसालिफोरखौ जौगाहोनांगौआ गामि आफादनिबो थाबाय आरो दिनै दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै बेफोरबायदि जौगाहोनांगौनि जिखिनि मावनांगौफोरखौ दुलाराय बाथौ गौथुमा निस्सय नाजागोन आरो बेबायदि जायगाफोरखौ जोङो डेभेलप खालामनो थाखाय जोङो आसाम सरकार बा बिटिआर सरकार आरो लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि जिखिनि मावनो हानाय बेफोरबायदि हाबाफोरखौ दुलाराय बाथौ गौथुमा मावो। बाथौ धोरोमा जे भाग दं बोलि बाथौ बेखौ ज' खालामनांगौबा माबायदि हाबाफारि गोजोनथाव बाथ्राखौ बेखौनो बुंनांगोन मोनसे अल बाथौ क'र्डिनेशन कमिटिनि आं गाहाय लिंथुमगिरिबो दा जोङो बे गासै जोंनि गेजेराव गोबां बाथौफोर दङ नाथाय बाथौफोरखौ लानानै गोबां बिभाजन जादोंमोन मोनसे समाव नाथाय दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायाव मोनसे क'र्डिनेशन कमिटि दानानै लानो हादों आरो बे लानो हानायनि गेजेरजों जोङो गावबा गाव कमिटिफोरनि गेजेराव जिथु सावरायनायनि गेजेरजों मोनसे मोन्थोरजों आवगायदों बेनो जाबाय गोरोबैनि गेजेरावबो खौसेथि बे गोरोबैनि गेजेराव खौसेथि बेखौ बुंनाय जादों सोरबाया बिबारजों होदों सोरबाया जुदि बोलिजों होदों सोरबा माबा माबि खालामनानै होदों थेवबो नाथाय जोङो बेखौ लाना जों बाथौआरि हिसाबै खौसेथि जोंनि बे मोन्थोरजों आवगायजों माने बाथौआरि हिसाबै जों खौसे जानांगोन आरो बाथौ धोरोमखौ बिश्व दरबाराव गायसननांगौबा जोङो जोंनि गेजेराव माखासे फेक्सन जुदि सृष्टि जाबाय थायोब्ला जोङो बाथौखौ खौसे खालामनायाव गोबां फेलार जागोन होननानै जों नाजादों बेनिखायनो बाथौ जि मोननांगौनि थाखाय बेखिनि बाथ्राफोरखौ सावरायनायनि गेजेरजों जोङो माखासे क'र्डिनेशन कमिटिनि गेजेरजों 14टा बाथौ आफादफोरखौ जों जयै लानानै खामानि मावबाय थादों दिनैनि समाव। गिबियावनो आं ससियेल मिडिया नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरबाय दिनै जों 1 नं आस्राबारि 1 नं लखिपुर 1 नं रंपुर ज' जानानै 32थि बैसागु फोरबो खुंदों बे बैसागु फोरबोआ जोङो धोरोमजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बाथौ गौथुमजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारिखौनो जोङो आलासि महरै हांख्रायदों बेखौनो जोङो दुलाराय बाथौ गौथुम बैसागो फोरबो हिसाबै जों खुंदों। बेयाव मा हाबाफारि लादों आरो बेसेबांसो मानसि बाहागो लादों? बेयाव जों फुंनिफ्रायनो जों सिबिसालि फोसाबनाय बाथौ थारनाय बेनि उनाव फिरफिला बिरहोनाय बेनि उनाव जों गोथैसि बावनाय हाबाफारि लादों बेनि उनाव गेवलां मेल आरो बेहाय गोबां आर'ज लादों गेजेर गेजेर लोगोसे जोङो बैसागो बादायहोनाय हान्जा मोसानाय बादायहोनाय जावजा मोसानाय बादायहोनाय लादों बेयाव जोंनि सोनाब गहपुर
बियाबनि गोबां बाथौ सिबियारि रायजो राजा नुजाफैदों खमैबो माने 400-500सो रायजो राजाफोर नुजाफैदों। जों मिथिनो मोनदों बेवहाय माखासे गामि जथायै लोंनांनानै खुंनानै हरदों लोगोसे ओमफ्राय गंबेसे गामिनिफ्राय बेयाव रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों? नंगौ आं गिबियावनो बुंलांखादोंमोन बेयाव जोङो गंथाम गामिनि 1 नं आस्राबारि 1 नं लखिपुर आरो 1 नं रंपुर ज' लोगो लांनानै गंथाम गामिजों खुंनाय जादों। बेयाव गंबेसे गामिनिफ्राय बाहागो लाफैदों? बेहाय आनसलिकनि खमैबो 22था गामिनिफ्राय बाहागो लाफैदों। बादायारिफोरनि माबायदि बान्था होनाय जादों? बादायारिफोरनि थाखाय जों गामिनिनो गुदुं सोद्रोमा बिथांमोना सेथि बान्था नैथि बान्थाफोरखौ अनसुंथाइ होदों। बिथांमोननो सेथि बान्था हान्जा मोसानायाव 1500 होदों, ओमफ्राय जावजा मोसानायाव सेथि बान्था खरि 1000 होदों, ओमफ्राय हान्जानियाव नैथि बान्था हिसाबै 1000 होदों, ओमफ्राय जावजानियाव नैथि बान्था हिसाबै 500 रां होदों। नोंथांमोननि ओनसोला जे 32 बोसोर जाबाय नङा होमबा? दा 32 बोसोर खुंबोनानै माबायदि सोलायनायखौ नुदों नोंथांमोनहा बुंनो हागोन नामा? नंगौ जोंनि बोसोरा लिरनायाव 32 खिन्थु बेनि बांसिन गोबाव सम जाबाय। जों खमसे खम 40-50 बोसोरसो जाबाय। खिन्थु दा सोलायनाय नुदों। जों गोदो गोबां बेयाव जेबो अनुस्थानानो गैयामोन, लामा गैयामोन, हाग्रा बंग्रा गोजामोन। दा जोंनाव लामा जाबाय, फरायसालि दं, बेबादि सोलायनायखौ जों नुनो मोन्दों आरो। धोरोम बिथिङाव धोरोमनि बुङोब्ला माखासे लाइमोनफोरखौ खम बाहागो लानायखौ नुनो मोनो, बेनि सायाव मा बुंगोन? दिनै आं नैबेयाव धोरोमनि बागै आं बारा बुंनो हानाय नङा, मानो होनबा नैबे बानजाय आफादनि आं लेङाइ आफादगिरिल'सो। गतिके जोंनि धोरोम बिबानाव दैदेननाय बिथांमोन आफादगिरि नेहाथारिफोर दं, बिथांमोनहा बुंनो हागोन आरो।